बाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय मोजां मोननाय गोजोननाय जासिहरबाय बयनोबो जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोन्थों। लाउदिकिया मण्डलिनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव आं गुसुङै बुंनो हास्थायदों। एसिया माइनरनि गेजेराव 7टा मण्डलिनि गेजेराव मोनसे मण्डलि दंमोन। बे मण्डलिनि मुङानो जाहैबाय लाउदिकिया। बे लाउदिकिया मण्डलिनि मानसिफोरा इसोरनियावहाय बिसोरो बेबादि गोख्रोंमोन। बिसोरो इसोरखौ मिथिगौ, इसोरखौ खुलुमो, इसोरखौ फोथायो, इसोरखौ अनोमोन। बे मण्डलिनि मानसिफोरा बिसोर इसोरनियावहाय गोसो गुदुंमोन। नाथाय बिसोरो संसारनि धोन दौलतखौ लानानै, संसारनि रां रुफाफोरखौ लानानै, धन सम्पतिखौ लानानै बिसोरो इसोरनिफ्राय सानफा एफा बिसोरनि फोथायनाया दुरबल जालांबायमोन। बिसोर इसोरनिफ्राय सानफा बिसोरो माने इसोरनिफ्राय एंगारलांबायमोन। बिसोर इसोरखौ खुलुमनो, इसोरखौ फोथायनो बिसोरनि जिबनाव बे मण्डलिया दुर्बलता फैयोमोन। मानो दुर्बलता फैदों बिसोरनि जिबनाव, बिसोरनि मण्डलियाव? बिसोरो बिसोरनि मण्डलियावहाय सनानि खनि दङमोन। बिसोराव सना मोनोमोन बे लाउदिकिया मण्डलियाव। बेजों बिसोरो बहुद माने डेभेलपमोन। आरो बिसोरनियावहाय बोरमा मेन्दानि खोमोननि जि गुदुं बानायनो हायोमोन। बेजों बिसोरो डेभेलपमोन। आरो बिसोरनावहाय आइजोफोरनि फुनग्रा खाजल आइब्रु कारखाना दङमोन। बेजोंबो बिसोरो डेभेलप जादों। बिसोरनावहाय रां रुफानि एभेलेबेल, थाखा फैसानि, धन सम्पतिनि, सना रुफानि एभेलेबेल जानायखाय बिसोरो गावसोरनियाव गासैबो दंजोबखायोखाय बिसोरो इसोरखौ खुलुमनो बिसोरो बावलांबायमोन। बे बावलांनायखायनो इसोरा बिसोरनि गेजेराव मोनसे मेसेज जहननि गेजेरजों, भिजननि गेजेरजों रायथिदों। बेबादि रायथिदों, आङो नोंनि हाबाफोरखौ मिथिगौ, नोङो गुसुबो नङा गुदुंबो नङा होननानै। नोङो गुसु नङाब्ला गुदुं जाब्ला हामगौमोन। नोङो बेबादि दुंब्रुद गुदुंबो गुसुंबो नङैखाय आङो नोंखौ आंनि खुगानिफ्राय मुजुगारगोन। बेबादि बाथ्रा जहननि गेजेरजों इसोरा बे मण्डलियावहाय वार्निं होदों। नोंसोरो ख्रिस्ट'खौ मोननानै इसोरखौ मोनै बादि जिउ खाङोब्ला, नोंसोरनि गोसोफ्रा धन सम्पतियावनो, सना रुफायावनो, गारि घरायावनो जुदि थायोब्ला आङो नोंसोरखौ आंनि खुगानिफ्राय नोंसोरखौ मुजुगारगोन। नुजाहाजानाय 3 अध्याय 15-16 बे मोननै पदआवहाय जहननि भिजनजों इसोरा प्रकाश खालामदों। दा अनलायग्राफोर, जोङो ख्रिस्ट'खौ मोननानै, ख्रिस्ट'खौ मोनै बादि धन सम्पतिखौ लानानै जोङो जोंनि गोसोफोरखौ धन सम्पतियाव, नोंनि गारि घरायाव, नोंनि बिल्डिं न'आव, नोंनि लुनाय नोगोरनि सायाव जुदि नोंनि गोसोखौ जुदि दोनदोंब्ला, नोंखौ इसोरा गावनि खुगानिफ्राय मुजुगारगोन। आरो नोंखौ इसोरा दिनै टाइम होदों। बे बोसोरनि गेजेरजों जोंनो अनखांफिननायनि मोनसे लामाखौ इसोरा जोंनो होदों। 19 नम्बराव जों फरायबावनो। बेवहाय मा होनदों? आं बुनायजों गंहोयो, बेनिखायनो आं अननायफोरखौ आं बर होयो आरो बुनायजों गंहोयो, बेनिखायनो नोङो गोसो गुदुं जानानै गोसो सोलायदो। इसोरा बेबादि बाथ्रा जहननि गेजेरजों
बिसोरनि गेजेरावहाय बे बाथ्राखौ अनखांफिननायखौ खोन्थादों। आं जायखौ अनो बुनायजोंब्लाबो बिसोर गं होनायनि गेजेरजों बट होनायजों आं बिसोरखौ अनो। बेनिखायनो नोङो गुदुंबो नङा गुसुबो नङा जानानै गुदुं जानानै गोसो गुदुं जानानै गोसो सोलायदो। गोसो गुदुं जानानै नोङो गोसो सोलायदो। इसोरा जोंखौ बेबादि बाथ्रानि गेजेरजों जोंनो मोनसे चान्स होदों। अनलायग्राफोर जोंनो मोनसे गोसोखांफिननो मोनसे सम होदों। बे मोजां समाव नों इसोरनि खाथियाव फैफिनदो। नोंनि गोसो मोदोमखौ नोंनि धन सम्पतियाव नोङो दादोंसै। नोङो लाहां गारहां गोनो गोथो आलाम्बा गोसोनि साननायखौ नों दिनैनो जाल्दाब गारदो, नङाबा इसोरा नोंखौ गावनि खुगानिफ्राय मुजुगारगोन। नों गोसो गोरा दाजासै, नों गोसो गुरै जादों, नों गोसो गुदुं जादो, इसोरनि खाथियाव फैदो। इसोरा नोंखौ अनोखाय बे बोसोरनि गेजेरजों नोंनो बे मेसेजखौ जोंनि गेजेराव इसोरा लाबोबाय। अनलायग्राफोर मोननै हादोरनि गेजेराव दावहा जागासिनो दङ, इउक्रेन आरो रासियानि गेजेराव। मोननैबो हादराव इसोरनि मानसिफोर दङ। नाथाय बे मोननैबो हादोरनि गेजेराव माब्रै बे दावहाया जानो मोनखो? मानसिनि गोसोनि साननायफ्रा मालाबाबो गाहाय नङा। अनलायग्राफोर मानसिनि गोसोनि साननायफ्रा मालाबाबो गुरै नङा। मानसिनि गोसोनि साननायफ्रा गोजौ आरो मानसिनि गोसोनि साननायफ्रा गोरा। गावनि साननायजों, गावनि लुबैनायजों, गावनि गोहोजों बेबादि गुबुनखौ गावनि आथिं सिङाव आं होननाय गोसोजों मानसिखौ आथिं सिङाव दोननो हास्थायनाय, इसोरनिफ्राय देरसिन जानो लुबैनाय, बेबादि आखुथाया मानसिनि गोसोआव दङ। बेनिखायनो अनलायग्राफोर बे इउक्रेनाव आरो बे रासियायाव जानाय जाथायफ्रा जोंखौ बोसोन होदों। रासियायाव गासैबो गारि मटर जानाय लोंनाय एभ्रिथिं गासैबो दंजोबखायो। मोननैबो हादराव गासैबो दंजोबखायो। जेनिबो आंखाल गैया। जानाय लोंनाय, थाखा फैसानि, गारि घरानि जेनिबो आंखाल गैया। गासैबो दंजोबो। अब्लाबो बिसोरनि गेजेराव माबोरै दावहा जाखो? माखौ लाना दावहा जाखो? बिसोरनि गोसोआ गोरा, बिसोरनि गोसोआ गोजौ साननायखौ लुबैयो, गावनि आथिं सिङाव दोननो हास्थायनाय। नैबे मानसिनि अहंखारानो बेबादि मानसिनि गेजेराव, जोंनि गेजेराव सौग्रावनाय, जोंनि गेजेराव बेबादि संहार जोबस्रांनायखौ लाबोदों। अनलायग्राफोर बेनिखायनो जोंनि गोसोफोरखौ गुरै खालामनानै जोङो इसोरनि खाथियाव फैदो। जोंनि धोन दौलतखौ लानानै जों गोसो गोरा दाजासै। इसोरनि खाथियाव जों गोसो गुदुं जानानै गोसो सोलायदो। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रिस्ट'नि मुङै गोजोन्थों।